नै ट्रेक्टर हालेवनायाव ना हमग्राफ्रा जेव जेव बेसे बुरजा बुरजा मोनखो नायनि नोंसिनि जांख्रायाव आं जांख्रायाव बायोलै हाब्रु फुनो माबा गारिया बेटारिया गाज्रि जादों नारनानै सिस्टार नायना ओमफ्राय बेटारि सोलायनांगौ जोबदोंना जोबाखै नायफैदोंमोन आं ना हमग्रासेयाव जे बाबबारे बेसे बुरजा बुरजा मोनखो सेर सेर मा नुनायासै ना बुरजा बुरजा मोनदों मानसिफ्रा हा ओइ मेरिना ना बुरजा बुरजा मोनदों नामालै माला ओमफ्राय जांख्राया माला लागा मोनदों ना मोनाखै फालो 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 ओरैनिफ्राय नानि मा लाबोलाय नायनो बेसे बुरजा बुरजा मोनदों ना गिदिर गैया मानो ना गिदिर मोना ओइ ओइ ओरैयाव होब्रा ओरैयाव हो बैस्राबो हालेवनो ना ने बेसे बुरजा बुरजा मोनखोरा आं हाब्रुखौनो गालांबाबायलै ओइ बिबिसिं बिफां मोनो bahkan caniga borta kabo lagi deh borta roro naik nih Urubi law suram naik nih nabi mah apa gue jelasin apa Lai, nah ini istri gue sih iya lagi istri gue nah gidir mana no itu nih jauh coba gidir mana kayak no sadar lalai nabur nah unu mana koran lai ang nado ya ada siang nado ang beku mari jagun थालिर लायावसो मेगोन आं बेखौ बाथोन बरिया हिट जायोब्रा ओइलाय मालाय जेखायजों खबाइसे मोननो नागिरबाय नोंथां दालाय सान्दुंआबो देन्जार सान्दुंलै आयौ आग्लासो एरगासिनो एरफैबाय ना हमग्राफ्रा नै गोदान फैदों ओरैबो दं ओइ साइख्लेमजों बांसिन थागोन होननानै फालो होसोबाय